दिनै 1 फेब्रुवारि बियो जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि जोनोम सान। दा बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोंनिसिम आसाम प्रदेशनि BJP निफ्राय मोनसे बिथोन फैनाय बायदियै जोंबो बर' कसारि अनसाय गावहानो खुंथाया मानगोनां गिबि मन्थ्रिनि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे लोब्बा लाखिनानै दिनै बिथोन बायदियै जोङो जोंनि माखासे माहारियारि जोंनि फसंथानफोर धोरोमनि थानसालिफोर आरो मावखुलिफोर बेफोरखौ साखोन सिखोन खालामनाय जे हाबाफारि फुंनि 8 बाजिनि उनावनो जोङो बेखौ मावफुंनाय जादों। आरो लोगोसे जोङो माखासे जायफोर माने जर'खायै मावनानै जानो हानाय सुबुंफोर बिसोरनो जोङो मान बावनाय हाबाफारिबो लादों। माने फिसा मोनसे मान बावनाय हाबाफारि बुंनो थाङोब्ला जोंखौ बिथोन हरनाय बायदियै जाय सुबुंफ्रा देहाफ्रा गोख्रों नङा माखासे जेंना गोनां देहानि सोरबाया मेगन नुयो सोरबा थाबायनो हाया सोरबा माबा मोनसे बेबायदि देहानि जेंना गोनां सुबुंफोरनो मोनसे मोजां आदार जानायनि खाबु एसे होनायनि जि मोनसे जोंनो माबा हरदोंमोन बेखौ जोङो जोंनि हानाय मोनसे माबाजोंहाय गोहोजों जोंबो एसे रानना होनो नाजादों। गासै बेवहाय 30सानि गोबांसिन बे रोखोम सुबुङा बेवहाय नुजाफैदोंमोन आरो बिथांमोननो जोङो माखासे आर'नाइ गांसे बावनायजों लोगोसे आरो एसे रां होनायजों लोगोसे आरो जानायनि खाबु माखासे माने बेखौ बुंनांगोन जे पुष्टिकर आहार होनना हारसायाव जेखौ बुङो बर'निबा माने गाहाम मोनसे आदार आरोखि एसे बे थफ्ला जोङो हरनाय जाबाय एसे बेखौ होनाय जादों। थांखिया जों मोजां मोनदों बिथां गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जोनोम सानजों जोंनो भारतीय जनता पार्टी आसाम प्रदेशआ बे रोखोम बिथोन हरनानै जोंखौ मावहोनायनि थाखाय जों खोब गोजोननायबो मोनदों आरो जोंनि सुबुंफोरखौ बे रोखोमै सांग्रां जानो आरो जोंनि जायफ्रावनाखि देहाफ्रा गोग्गो नंजोबा माबा नङा माबा बुंनो थाङोबा माने एसे मावनानै दांनानै जानायफ्राव गावबागाव मोनसे जिउ राहानि मावनानै दांनानै जानो हायोब्लाबो जोंनि नोजोरावहाय बबेबा नङा बबेबा बिसोरो सौथुन नांबाय थानायखौ नुयो। ओंखायनो जोङो फैगासिनो थानाय समफ्राव बिथांमोनखौ एसे हेफाजाब होगोननिबो जों मिजिं होनानै बिथांमोनखौ खोनाहोनाय जाहैबाय। नाजालांनि जों मा मावनो हायो जायखिया दिनैनि हाबाफारिखौ मावफुंनो मोननानै गोजोननाय मोनदों जोङो बर' कसारि अनसाय गावहानो खुंथाय जानानैहाय।